जायखिजाया दिनै जोंनि सराइबिल ब्लकनि सिङावहाय जोंहा गोबां सिगांनिफ्रायनो एनडिपि आफादाव थानानै खामानि मावबाय थानाय आर फेक्सननि दं आरो गुबुन गुबुन फेक्सननि एनडिपि बिदा फंबायफोर दं। जोंनि इउपिपिएलनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै दानि जे प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि जे हाबाफारिफोर बे हाबाफारिफोरनि सायाव गोजोननाय मोननानै बिथांमोना फिन खेबसेबाव प्रमद बर' सारखौ बिटिसिनि चिफ बानायनो थाखाय एबा बेबाराव सराइबिल समस्तिखौ बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव देरहाहोफिननो थाखाय जिहेतु थांनाय समफोराव बिपिएफनिनो केन्डिडेटआव देरहाबाय थादोंमोन बेबाराव बेखौ जोङो उद्धार खालामनो थाखाय जे थिरांथा लादों बे थिरांथाखौ बयबो मोजां मोननानै आरो दा जे सराइबिल समस्तियाव मोनसे इउपिपिएलनि धौ सोलिगासिनो दं जेरैखि जाया सराइबिल समस्तियाव बेबाराव इउपिपिएल दोलोआ जोबोद गोरलैयैनो देरहानो हागोन बेयो 100% जानानै फैबाय दिनैनि दिनाव थ' बेनिखायनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैनायनि थाखाय। बिथांमोना साफ्रोमबो सिगां समफोराव मृत्युंजय नार्जारी एबा बिपिएफनि जानानै बिथांमोना खामानि मावबाय थादोंमोन। दा दिनै इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैजोब्बाय। मा मुङा दं? आंथ' बिश्वजित बसुमतारी। नोंथांमोना दिनै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव मानो जगदान होफैदों? जोंथ' दा जगदान होफैनाया बेनो जोङो सिगां फुराना सरकाराव दंमोन दा फुराना सरकारनिफ्राय जोङो जेबो जायैखाय जोङो दा गोदान सरकार दा माने इउपिपिएल सरकार प्रमद बर' सार दैदेननायाव जों मोजां नुहरबाय बे मोजां नुहरनायनि थाखाय जोङो बयबो एफा एनै सुबिदा मोनलांगोन बा डेभेलप जालांगोन होननानै जोङो बयबो जोंनि दा एनडिपिफोर गोसो खौसेयै जोङो दा इउपिपिएलखौ जों मदद खालामनो होननानै जोङो आवगायबोनाय जाबाय आरो जोंथ' दा नैबे कुसुगाव सान्तिपुर माखासे दुमबाजार ओमफ्राय माखासे ओरै थाखाम थुखुम दं माखासे नन्दिफोर दं। फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनावहाय नोंथांमोना इउपिपिएल दोलोखौनो मदद होसिगोन? जोङो फैबाय थानाय समाव बे 2025 मायथाइनि बिसायख'थि जागोन जोंबो जेरैबाबो जोङो इउपिपिएल सरकाराव थानानै जोङो खामानि मावनानै देरहाहोनाय जासिगोन। আজি আমাৰ ইউপিপিএল দলৰ মুৰব্বী শ্ৰদ্ধাৰ শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বক ভাল পাই তেওঁৰ যে বিটিআৰ চলোৱাৰ যে এটা পৰিৱেশ এই পৰিৱেশক ভাল পাই বিপিএফ দলৰ পৰা আজি আমাৰ 12জন সদস্য আজি আমাৰ ইউপিপিএল দলত যোগদান কৰে। তেখেতক আমি আদৰি লৈছোঁ। আমি একেলগে চবে একলগ হৈ আমি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ হাতখন মজবুত কৰাৰ কাৰণে ইউপিপিএল দল মজবুত কৰাৰ কাৰণে চৰাইবিল সমষ্টি মজবুত কৰাৰ কাৰণে আমি কাম কৰি যাম আৰু অহা দিনত ইয়াতকৈ অধিক মানুহ আমাৰ দলত যোগদান হৈ আছে। কামক ভাল পাই শান্তিৰ যে বাতাবৰণ শান্তিৰ যে পৰিৱেশ আহিছে এই নেতৃত্বক ভাল পাই আমাৰ দলত যোগদান কৰাৰ এটা জোৱাৰ আহিছে আৰু আগামী দিনত আমাৰ এই চৰাইবিল সমষ্টি আমি ইউপিপিএলৰ হৈ ইউপিপিএলক জয়যুক্ত কৰাৰ কাৰণে আমি কাম কৰি যাম।